लाखिनो थांनो मायदो आंनो गोहो ओइ बुरै आङो फाथानो थांनोसै नोंनो साहाखौ माइ थाबनो होलां जागोन दे बोराय आं दा साहाखौ थाबनो लांगोन Inshallah. Hei buרי, saya mau berlang deh kintu. Jangan deh buray, itu dulu lo. Apa sada, apa biri gue lang deh? Jangan deh, jangan. Oh, apa itu kintu? Jangan deh, itu dulu lo. Siapa yang kan kamu undang kumen? Bad deh. Tenang kan sejak dulu, kembali. Aham, pecah. मा खालामनो हाथोखौ बिदि हायो नामा मादि हागोनलै होनबा आंना होनसै ओइ बिदि जायो नायनो ला देलाय बिदि जायो गासैयावनो भाइ साला पुलिस साला भाइ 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 Ayo buरै, bे जोबोर हाबा मावनो रोंगौ दै बिनि जोलैखौ लाखिनांगौ बुरै जोंहा गथ' गथायथ' गैखाया बिनि जोलै बेफोरखौ लाखिथारनांगोन बहाथोलाय बिरिया बुरै बिदिबा आं नायना फैनि अरखौ ओइ भाइ बे बुरैजों एसे माइ रायलायथ' ना मा बुङो थांनि आङो Mana kartunya? Hei, mana kartu bi? Sana tuh nih hukinan ini mana bahasa kalau itu hukian. Hei, cari berapa mana kartu dong? Hei, burai, sudah kelak kena apa na? Hei, pap, burai.